खुलुमबाय। बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं, चिरां जिल्लानि रुनिखाथा हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय अदालगुरि, खैराबारि आरो गोबोरखि ओनसोलाव इभिकसन खालामनायनि हेंथायै गोख्रों बिजाथाय फोरमायदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाइ नेहाथारि गजन मुसाहारि। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुंदोंदि, हाग्राखौ गोरिबफोरा सिफाया, दैदेनगिरिफ्रासो सिफायदों। बे हायाव बिफांबो गैला आरो जुनारबो गैलाब्ला मानसि थायाब्ला सोरथो थानांगौ होनना फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि, इउपिपिएल सरकारा बुर्बकनि खामानि मावगासिनो दं होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावो। नैथि रादाबाव दं, बिटिआर सिमा बारायनायनि सायाव क'क्राझार सोनाब जनजाति बिधान सभा बियाबनि एमएलए रबिराम नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंदि, गिबि मन्थ्रिआ खुगाजोंल' बुंनानै गं 60 गामिया बिटिआरआव हाबबाय होनना बुंब्ला जानाय नङा, सरकारि बागै फोसावथाय होनांगोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। थामथि रादाबाव दं, दिनै 2023-24 बोसोरनि भारतनि इउनियन बाजेटखौ फोसावबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बे इउनियन बाजेटखौ भारतनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामन बिथांजोआ फोसावनानै होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला, बे बाजेट खालामनाय बादिब्ला मबाइल आरो टिभिफोरनि बेसेना खमायसिगोन आरो सना सिगारेटफोरनि बेसेना बांगोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं, पाठान सावथुना रिलिज जानायनि 7 सानाव वर्ल्ड वाइड गासै 600 कौटि रां आरजिनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि, थांनाय मंगलबारखालि पाठान सावथुना 21 कौटि रां आरजिनो हादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि जै।